जों दिनै दहाय बेलासि 3 बाजिनिफ्राय 1 नं गुवाबारि आरो 2 नं गुवाबारियाव जयनिं लाफैदों जोंनि दतमा मण्डल भारतीय जनता पार्टीनिफ्राय आरो बेवहाय बे मोननैबो गामिनि रायजो राजाफ्रा जोंनि फैगौ 2025 नि बिजाथि मानव गेदेर मनरन्जन ब्रह्म सारखौ मोजां मोननानै फैनो जयनिं लाफैदों आरो दा नैबे बाहाय गासै नैबेजों 100 निबो बारा मानसिया जोङो जयनिं लाफैदों। बिथांमोना सिगां बबेबा राजनीतिक दलाव लोब्बा दंमोन नामा? बिसोर बे PPF आरो बे गुबुन गुबुन राजनीतिक दलाव दङमोन दा बिथांमोना फैबाय आरो बिथांमोनहा मा थांखि लानानै जगदान जाफैदों होननानै नोंथाङा सानो? बिथांमोना बे थांनाय 20 बोसोराव जोंनि समस्ति हिसाबै गुबुन समस्तिजों रिजायनायाव जोंनि डेभेलपमेन्टआ जायाखै आरो गोग्लैसोनानै थानाय मोननानैनो बिथांमोनहा गोदान मानसि बै अनसुला होननानै बा समाजनि सिबियारि बिथांखौ मोजां मोननानै इयुनाव जौगाथायनि हाबाफारिया मोजाङै जालांगोन होननानै गोसो गोरबोजोंनो बिथांमोना फैनानै जयनिं लाफैदों। दासिमाव नोंथांमोनहा माबायदि साखाफारा जाखो? जों दा देरहागोनाथ' 100% खिन्थु जों सानदों समस्तिनि गोबांसिन भटखौ जों लागोन आरो जोङो बिटिआरआवनो बे 40टा समस्तियाव मोनसे रेकर्ड खालामगोन। माने आं बिदिनो जोंनि गभर्नमेन्टफोरनि जेबो एसेबो राहा मोना नालाय लोमजानाय साजानाय बा माबा मोनसे जेबो राहा मोनैयाव आं दा बे BJPआव माबानाय जादों आरो हाबनाय जादों। न'खराव साबसे? न'खरावथ' आंहा फिसाफ्रा 7 जनमोन फिसा हिन्जावफ्रा हाबा जाजोब्बाय 7 ओमफ्राय फिसा हौवा 2 दं। दा गासैबो BJPआव भट होजोबसिगोन? दा फिसाफ्राथ' थांबाय दा फिसा हौवा 2 दङ बिसोरबो सोरबा बम्बाइ सोरबा माबा मा होनो पान्जाब बेहायसो खामानि मावहैनानै दं। मा मुं? आंना चन्द्रा बर'। गामिया? बेनो 1 नं हाब्रुबारि। मा नाम? बिना बसुमतारी। गामि मुङा? 1 नं हाब्रुबारि। 1 नं हाब्रुबारि। मानि थाखाय BJP दलाव जगदान जाखो? जेबो गभर्नमेन्टनि जेबो अनुदान आथोना सारेना मोनाबा जोङो बाव नांथाबनानै थानानै जों मा मोननो? दिनै आं BJPआव आं आगान सुरदों।